जेन थेन मोसौ मानैखौ लाबोनानै खाना दोननो हाबाय दे। नङाबाथ' एकदम हाया हाया मोनथारदोंमोन आं। लोमजानोसो नागिरदों खोना, खर'आनो बेसेबा गुदुं जाखाबाय। हालालै उन्दुहैथ'नोसै। माखौथ' मा लोमजानो ओंखारलायखो आरो, ओरैनोबा आखायाव थाइसेबो फैसा गैखाया। मैगं बायनोनो फैसा मोनाखै आङो। जानाय थावबोसो गैया होनदोंमोन। दा रुनासो जानांसिगोन। आंलाय सानदोंमोन सकआव थांनानै जानाय थावखौ बाखिबाबो लाबोगोन होननानै। दालाय अबावथो थांनो हाबावनो। हालालै आं हाला, थांनो हानाय नंला, उन्दुहैथ'नोसै। मुलिबो लाबोनाय गैया। आयौ हाबाब सकआव थांनाय मानसियालाय मा उन्दुनासो थाखो? थांदो माबार। दा मोनानानै थांसै नामा? थांदो थां। जेबो गैया मिथिगौना बिफा? आलुल' दङ दरसे आरो जानाय थावबो गैया। थांदो थां, हाथाय खालामनानै लाबोदो। बिमा, आं दिनै थांनो हानाय नङालै। आं खर'खौ जोबोद गुदुं मोनदों, बोरैबा लोमजाहां लोमजाहां मोनथारदों। मा? लोमजाहां मोनदों? आयौ मानो लोमजाखो नोंहालाय? दाखालिल'सो फिसाजोआ लोमजाखांबाय, दिनै नै बिफाया लोमजालायबाय। औलै बिमा, मा बुंबावनो, मोसौ मानैखौबो जेन थेन लाबोनानै खाना दोनदों आं। बिदिबालाय होनबा आंनो हाथाय खालामहैनोसै आरो, हर फैसा आरो नोंनि थाखायबो मुलि लाबोखानोसै। बिमा, फैसायानो 20 थाखाल' दङ आंनियाव। मा? 20 थाखाल' दङ? औलै बिमा, फैसायानो गैला, बायजोब्बाय। होनबालाय माथो जागोन नोंनि आखायाव 20 थाखाल' दङबा? माखौ जागोन, माखौ लोंगोन? बेनोथ'लै बिमा, बेफोरखौनोथ' सानै सानै आं लोमजालाय लांबाय खोना। आयै, आंनि आखायाव 20 थाखा फैसा दङ, बेखौबो लांबानो जाबाय। आफानो मुलि गरनै लाबो, ओमफ्राय आंनि फैसाजों जानाय थाव लाबोबानो जाबाय। हा 20 थाखायावलाय अबाव मोननोलै आइ जानाय थाव? मोननाय नङा। आंनियावबो थाइसे फैसा गैला। दे दिनैखिनिखौ रुनानैनो जादो आरो। दा माखौ रुना जानो? आलुआबो दरसेल'सो दङ। बानलु दंना गैया? बानलु गोरान, बेखौनो सामब्राम गुफुर होनानै बाथोन देबानो जाबाय, बिदिनो जाबानो जाबाय। बानलु गोजासो दङ, सामब्राम गुफुरबो गैया। दे दिनैखिनिखौ जेन थेनैबाबो जाथारदो। आंखौ हामग्रोनो हो, आं हामनायनि उनाव माबा मोनसे खालामनानैबाबो आं लाबोगोन। माथो जाबावनो आरो, ओजों आरो नाबे मोनाबो आंनियाव फैसा बिहरगासिनो फन हरनानै। आं अबाव फैसा मोनो देनाय दा? दे होमबा 20 थाखा दङबा 20 थाखाखौनो हरदो, आं मुलि लायनोसै। टेबोलाव दङ, थां बे टेबोलनि ड्रयाराव। दे अब्लालाय आं लायना फैनि र'। दे थां, थाब फै, मुलिखौ जाना होबा मोजां मोनगोन खोना। दे उन्दुथ' नोंबो। जुमुना थां, नोंसा आफानि थाखाय लाल साहा फुदुंना लाबो, खर'खौ एसे मोजां मोनगोन खोना लोंबाथाय। जागोन दे आयै, लाबोनि र'। दे आंबो थांसै। औ दे आयै। आफा, नोङो मानो बांद्राय सानो हा? दा नोंना सानै सानै खर'आ गुदुं जालायलांबायना, लोमजालायलांबाय। सानाबा, फैसा थाइसे गैया, नोंसोरखौ बोरै जाहोगोन, बोरै लोंहोगोन आं। हाबाबो खालामबावबाय। नों थिग बाथ्राखौनो बुंदोंमोनलै आइ, आं हाबाखौनो खालामनाङामोन। हे आफा, मानो बेफोरबायदि बुङो? मानसिखौ लाबबा लाबनानै बेफोरबायदि बुङो नामा? नोङो हामबाथाय मोजां जागोन ना। नोङो हामबाथाय खामानि मावहैबानो जाबायना, होमबानियानो मोनजागोन। आरो आंबो हाजिरा मावग्रा जासिगोन आफा। सोरबा लिंफैबानो आंबो हाजिरा मावनो थांसै। आइ, एसेबां सान्दुं गोसायाव नोङो बोरै हाजिरा खामला मावनो नागिरदों? आरो नोङो सिगांनिफ्रायनो मावखाया। मावनांसिगोन आरो आफा। दे नोङो उन्दुथ'। आंनियानो गोरोन्थि जामारदोंलै, आं खबाइस्रिखौ हाबा खालामाबाबो जागौमोन। दा बेबो खस्थ'सो मोनसिगोन। आइदै आइदै खर'आ। हाय टुनटुलु, हाय। साला मास मोनथाम गोमाहैना दङमोन नोङो, जाम्बिलाय। नोङो गावनि न'खौबो सिनाय हायाखैमोन ना आरो सोर फाफिया नोंखौ हगार हरनायमोन हा टुनटुलु? बुं मा बबे रखम थाबाय थादो? जाम्बिया टुनटुलुआ नङा, नोंसो जाम्बि। आंहालाय मा जाम्बि जालायखो? बे टुनटुलुआ मानसि नङा मोनथिबाय, नों सोंबानो दि बियो खिन्थानो हानो। बावदोंसोमोन आङो। मानो होनबा टुनटुलुखौ माबा मानसि रोखोमसो मोनबाय थायो आङो। आदारफोरा होदोंना होआखै? होआखैबा आंबो सोलाबाखै दिनै। नोंबो माबा आदारखौनो होनो हाया नालाय। सोलाबाखैहाय, आं सोलाबाखै। बै बिहामजो थाग्रा रुमा बेसेबा गाज्रि जाना दंमोनहाय, आं बेखौनो बोरैबा नुनानै लिरबाय। थाथोलै, बेफोरबायदि मानसिफोरनि न'फोरखौ साफा खालामना होयो नामा?
आं आरो बोरैबाबो मोनोना नोंसो बोरैबा मोनो नोंखौ बोरैबा मोनो हा नोंहामजोआ नङा गेटगाङाबो थानो हानाय ना बे रुमाव गेटगाङालाय माथो बेलेग रुमावसो दङ बे रुमावथ' थायाखैना थाथो बे रुमखौ साफाखौनो खालामनाङामोन ना नोङो खालामबाय आरोहाय जेमानबाबो जोंफोरनि न' हा फैफिनबानोथ' जायो बिमानि न'आवलाय खैदिन थानो बियो गारनानै थांबायबा मानोलाय फैबावदो बेलाय फैगोनहाय सानसेबाबो फैगोन बे बिमानि न'आवलाय खैदिन थागोन देनाय सानसेबाबो जोंफोरखौनो नांगौ जाफिनगोन गायदे सगाव थांनि रं मायबाफोर लाबोनो होगोन नामा माबा चिकेन पक'रा लाबो आदा चिकेन पक'रा लाबो फैसा बै फैसा गैया आंनियाव नों निजोंनो लाबोनो हाया आरो नोङो बिदा जानानै आंनाव बिनो लाजिया आरो फैसा गैथारा जादोंलै बिनानाव थाबालाय लाबोखायो आङो ओमफ्राय नोङो खामानि मावनो थांला नामा थांगोन र' आयै थांगोन सप्तासेसो थानानै थांसै आं नोंसोरनोबो दख'ना बायना होनांगोन ना फुजायाव अ आदा आंनो 5,000 दामिनि दख'ना नांगोन जागोन दे जागोन ओमफ्राय आबा बिहामजोखौ खेबसे खबर लाहैबा हामगौमोन नामा बेफोरबायदि हिनजावखौनो खबर लानो थांबाय अननाय होबाबो अननाय लानो रोङा बियो उल्था साला गाज्रिसो मोनो जोंफोरखौ बखियोसो बेफोरबायदि मानसिखौ थैबाबो खबर लानो थांलालै आं सोरबा फैनोबा फैयाबा था बाराबा गोदानसो नायगोनलै नाङा हायाबा नाङा बेफोरखौ जेबो सानबावनांला मोजां जाफिनदो आबा नोंसोर सानैबो रायज्लायनानै बिबो फन हराखै नोंबो फन हराखै खेबसे फन हरनानै मोजाङै रायज्लायाखै मानो आबा खिजानिबा बिहामजोआ फैयोआनो फैबाबो फैयाबाबो जेबो नङालै आयै बेफोरबायदि हिनजावा थाथो गावगाया जुदि फैनो गोसोबा फै आं जेबो बाधाबो होआ नाथाय आं बेजों रायज्लायाबो आरो लायनोबो थाङा खथ' अनखायो आङो अननाय होबाबो अननाय लानो रोङा माबायदि मानसिलै बेलाय नोंसोरबोथ' अनो आंबो अनो माबायदिथ' बिनो न'खर नांबावगोनलै जोंनि बायदि मोननाय नङाथ' एसेबां अननाय जोंनि बायदि अनग्रा बिखुनजो मोनगोन बियो मोनगोन मोना बराबो मोननाय नङा थेवब्लाबो साला बियो उदखिया उल्था गाज्रि सानबावो जोंफोरखौनो थाथो न'आवनो सेवैना थाथो फैयाबाबो दरखार गैया बे सिखाजों ना सायनो मोजां मोनथाराहाय आङो गोदान सिखा लाबोनो होनांगोन र' बा दिना मोनजागोनलै मा ना बुङो बेखौ बाजै मोनथियाहाय मा ना बुङोथाय आंबो मोनथिया बाजै आइया फैबाथाय आंखौ नागिरबा बुंबानो जाबाय आं बेरायनो थांदों होननानै हा नोंहालाय अबावथ' बेरायनो थांनो नागिरदों लोगोफोरजों थांनि र' जिखिजाया बाजै नाखौ बिराद गोथावै संना दोन दे फैनानै आंहा ग्रोम जाफैनांगौ बाजै एसेबां मोजां नाखौ नोंसोर मैथाजों संनाङा दे आं मोजां मोना बे नाखौ ना मोजाङै एवनानै ओमफ्राय एसे दै हो बेनिफ्राय मस्ला मस्लि होनानै बेफोरबायदि एवना दोनबानो जाबाय आं जा गोथाव मोनखायो बिदिबालाय होनबा आङो नोंनि भागोखौ एवालासिनो दोनसै नाङाहाय जमा एव दा आङो बेरायना फैनानै अबाव आरो संफैनो मेंगोन ना हा नोंनो संना दोनदो आरो माथो जागोनखाय आङो मैथाजोंसो संनो सानदोंमोन खालि मैथा नों संनो बादोंबालाय आइखौ संनो होबानो जाबाय जोंसि फैदो थांसै जाबायना जायाखै मा दाबो नेलायखाखैनो मायो आरो नै थांगौ जाबाय बाजै गोथावै संना दोनदो नाखौ थांसै आं टाटा बाय बाय बे जोंसिखौना आं जोबोद रागा जोंगासो जादों र' साला हौवानि न'आव थानो गारै बिमानि न'आवसो थाफैदो मा मोनफैदों बेयाव आरो आंखौ लाखिना दोननाय रुवाथि सानो नामा बेलाय जेन थेनैसो ब्रेक हमनानै थादों आं नङाबा आङो बाराबा आलादा जागारगारगोनहाय मानि मा मालायनि न'आव फैनानै बेलाय दादागिरि हुवानि न'आव दोङो हुवानि न'आव दादागिरि दिन्थिहैबानोथ' जायोना बेनिखायथ' बियो हौवाफोरजों मोजां मोनजायाखोना बिहाव बिखुनजोफोरजों जेबो खामानिखौनो मावा खालि उन्दुलाय जालाय खिलाय मबाइल नायलाय आंनि सायावसो जाबाय थायो खामानि मावाबो एसे बेलेग एसे एनै खामानि मावना होनांगौ ना बिमायाबो बांद्राय अनना दिन्थियो माजों संनो नागिरदों सना मैथाजोंनो संना दोनसै आं नोंसा नोंनानावा बा मालाय ना गोजा संना दोननांगौनो मस्ला मस्लि होननानै मोननै मोनथाम खालामबाय थाया आं गरमफोराव मिथिगौ ना आरो मोनसे बाथ्रा नोंसा बिनानावा माला थांनो नागिरदों हौवानि न'आव बेयावनो थाबाय थासिगोन नामा हाबा जाखांनायनि उनाव बिमानि न'आव थायो नामा सोरबा हौवानि न'आवसो थानांगौ थांनो होदो साला खामानिबो मोनसे मावना होआ जानाय लोंनाय खिनाय उन्दुनाय मबाइल नायनाय बेनोल'थार बेनोथ' माथो थांनोबो रोंला हा नोङो बुंनो हाया नामा थांदो होननानै बिदा जानानै जुदि नोङो बेखिनि बाथ्राखौनो बुंनो हाया थांनो होदो बेफोरबायदि न'आव लाखिबाय थानाङा मिथिगौ ना दा बियो हाबा जाबाय हौवानि न'आवसो थानांगौ दिस्टार्ब साला बेयावसो थाबाय थायो ओजोंबो बिहाव बिखुनजोनि न'आव खामानिखौनो मावाखोना बेनिखायनो सैजाया इयो मोनथिया नङा दे बिनानावा थांनो होदो माबार नङाबा आंनो थाला बे न'आव मोनथिबाय ना बेफोरबायदि बुंनाङा र' बिमा नोंलाय आरो मानो न'आव थांनो नागिरखो आं बुंगोन दे आं लासैनो बुंगोन
आंथ' मा होमबा दिस्टार्ब बिमानि न'आव थाबाय थायो हौवानि न'आव थानो गारै लासै नङा दे बुंनोबा बुंमाबार खामानिबो मावना होआ आंखौसो उल्था अर्दार होलाङो जेनेबा आं बिनि लाखिना दोननाय रुवाथिसो सना नोङो बारा रागा जोंनाङा आं बुंगोन दे आं बुंगोन आं लासैनो बुंगोन होनदोंना बुंनोबा बुं नङाबा आं बे न'आव थानाय नंला मिथिबाय